सानै बर' सुबुंनि सावगारिया गोसारगासिनो समाजारि बिजोङाव। नेशनेल खौरां बिजोङावबो जायगा आवग्रिबाय बे बाराव सानै सुबुङा। नाथाय मायबा मोनसे मोसानाय, मेथाइ खननाय एबा बहाबा बादायलायना देरहाना जायगा मोनाखै। जायगा मोनदों आयेननि बेरेखा हादोरनिनो सम्पद मोननो थाङै अरनबारिनि मासे बेसेन गोसा दाउखौ बुथारना जानायनि थाखायसो। नंगौ, बे जाथायानो जादों जोंनि बिटिआरनिनो चिरां जिल्ला खुंग्रि बाजार सेराव। फोरमायनांगोन दि सावगारियाव नुनाय दाउआ मुलुगावनो खोब खम बिबांनि अनजिमा गोनां दाउ। बेनो जाबाय दाउ थ्रिलिं थामहिनबा बेंगल फ्लुरिकेन आरो जों गुगोलाव नायोब्ला बे दाउ थ्रिलिंनि अनजिमाया मुलुगावनो 1000निफ्राय 1500ल'। बे दाउ थ्रिलिंखौ नायनोनो जोंनि हालामाव फैयो गुबुन गुबुन हादोर हादोरसानिफ्राय दावबायनो। मानोना जोंनि बिटिआरआव बे दाउ थ्रिलिंखौ नुनो मोननाय जायो। चिरां जिल्लानि बे जाथायानो दिनै हादोर नाङैनो गोसारनो हमबाय आरो बेनि सायाव थाबैनो आयेननि राहा लानायनिबो बाथ्राया गोसारगासिनो दं। नाथाय बिटिसि सरकारनि फरेस्ट बिफाना बे जाथायनि सायाव नोजोर गोग्लैदोंना ना गन्थंआव दै हाबनाय बायदि हंग्रनासो उन्दुना दं? माब्ला सिरि मोनगोन बिटिसिनि हाग्रा बिफाना बे सानै सुबुंनि जाथायनि सायाव? बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय बे जाथायखौ लानानै राहा लागोन ना? थारैनो बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय मा राहा लागोन बेखौ समाजआ मोनथिहोसिगोन।